जों एप्लाइ खालामनो थाखाय साइडआव फैबाय दा बेयाव दं जेनेरेल 2021 लोवार प्राइमारि एन्ड आपार प्राइमारि जों एप्लाइ खालामनो थाखाय नैबे क्लिक हियार टु एप्लाइ बेयाव सेरनांगौ दा अके अब्ला लिंकआ फैसिगोन नै बे लिंकआव बेबायदि फैबाय आरोखि बेयाव जों एप्लिकेसन फर्मखौ फिलआप खालामनांगौ आरो साइडआव मा होनाय दं नोंथांमोना बेखौ फरायनानै लादो फार्स्टआव जों रेजिस्ट्रेसन खालामगोन होमबा रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय जोङो एप्लिकेसन फर्माव सेरनांगौ एप्लिकेसन सेरबाय अब्ला बेबायदि ओंखारबोबाय बेबायदि ओंखारबोखांनायनि उनाव बेहाय माखासे प्रसेसफोर होनाय दङ बोरै बोरै फिलआप खालामनांगौ आरो बेयाव मा बेखौ नोंथांमोना फरायनानै लादो बेयाव डकुमेन्टनि साइज आरो फट' आरो सिगनेचारनि साइज आरि होनाय दंजोबखायो बेखौ फारि फारि फरायनानै लादो फरायनानै लाखांनायनि उनावहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनायनि सिगांनो बेफोर डकुमेन्टखौ रेडि लाखांजोबखादो रेडि लाखांनायनि उनावहाय बेयाव एप्लाइ खालामदो आरो अब्लाना नोंथांना थाब जागोन होमबा जों एप्लाइ खालामनो थाखाय नेक्स्टआव सेरदो नेक्स्टआव सेरबा जोंना फर्मआ गेवनानै फैसिगोन होमबा जोङो नेक्स्टआव सेरनानै जोङो फर्मखौ फिलआप खालामसै फर्मआव बेबायदि फैबाय फर्मआव बेबायदि फैनायनि उनाव जोङो फर्मखौ फरायनानै जोङो फारि फारि एप्लाइ खालामसै बा फारि फारि फिलआप खालामलांसै फार्स्टआवनो नेम दङ नेमखौ होनानै लाबाय जोङो आंनिखौ एप्लाइ खालामदों नालाय आंनि नामखौ होबाय नोंथांमोना नोंथांमोननि नामखौ होनानै एप्लाइ खालामबानो जाबाय आरो आं एसे थाब खालामसै नोंथाङा नायलांबानो जाबाय आं थाब फिलआप खालामनाय जाबाय सिटि नेमखौ आं बङाइगाव होबाय डिस्ट्रिक्ट बासिबाय चिरां डिस्ट्रिक्ट स्टेट आसाम पिन नाम्बार होबाय मबाइल नाम्बार अल्टारनेटिभ मबाइल नाम्बार इमेल एड्रेसखौ होथारनांगोन इमेल एड्रेस होबाय नेसनेलिटि बासिदो उनाव लोगोसे आधार कार्ड नाम्बारखौबो बेयाव नांगौ आधार कार्ड नाम्बारखौ एन्टार खालामबाय आं बेनावहाय जोंहा माखासे लेंगुवेज आरो मिडियामफोर बासिनांगौ आरो जन बासिनांगौ एग्जाम सेन्टार बेखौ जों बेयाव बासिनोसै सेलेक्ट आं जोंनि बिटिआरआव होबाय चिरां डिस्ट्रिक्ट होबाय जोंना आं मेथामेटिक्स एन्ड साइन्स होदोंमोन नाथाय मेथामेटिक्स एन्ड साइन्सनि थाखाय साइन्स स्ट्रिम फरायनाय नांगोन बेनि थाखाय आं उनावहाय ससियेल स्टाडिसाव होनानै लाफिनदों आरो बेखौ दा बेयाव मिडियाम होबाय मिडियाम जोंनाथ' बर' जाखागोन बर' होबाय आरो फिजिकेल हेन्डिकेप नोंथाङा जायखिया माबाफोर हेन्डिकेप बा एस होबानो जाबाय दा बिदि फैबाय फैनानै नोंथाङा बेयाव इडुकेसन डिटेल होनांगौ बेयाव इडुकेसन डिटेलाव नोंहा 12 पासनि होनांगौ आरो ग्रेजुवेसननि होनांगौ हायोबा पोस्ट ग्रेजुवेटनि दंबा पोस्ट ग्रेजुवेटनि होनांगौ आरो बेनि उनावहाय डिलेड एबा बिएडनि थाखाय होनांगौ आरो बेयाव जोङो बेखौ फिलआप खालामबाय नोंथांमोना डिलेटनिखौ फिलआप खालामनायाव डिलेटनि फार्स्ट सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामनांगौ डिलेटनि फार्स्ट सार्टिफिकेटखौ आं आपल'ड खालामना होबाय बिनि उनावहाय आरो मा नांबावगौ जोंहा बेयाव डेट अफ एडमिसन मा एडमिसननि डेटखौबो नांगौ डेट मान इयार बेखौ होनांगोन आरो पासिं इयारखौबो होनांगोन ओमफ्राय बर्डनि नामखौ होनांगोन आरोखि बबेयाव लादोंमोन नोंथाङा होमबा आं बेखौ फारि फारि फिलआप खालामबाय रोल नाम्बार होखांनायनि उनाव इयार अफ पासिं मा इयाराव पास जायामोन बेयाव जोंहा डेटखौबो मान्थखौबो आरो इयारखौबो मेनसन खालामनांगौ बेजों लोगोसे इयार अफ एडमिसन आङो एडमिसनखौ 15 सेप्तेम्बर 2017 लादोंमोन निउसनि आन्दाराव आं बेयाव होनानै होबाय बर्डना आंना निउस जासिगोन आं बेयाव निउस लिरनानै होनांसिगोन आरोखि नेशनेल इन्सटिटिउट अफ अपेन स्कुलिं आं बेखौ फुल फर्मखौ फुरा लिरनानै ब्रेकेटआव सर्टकाट निउस होनानै लिरबाय
बिनि उनाव फिलआप खालामखांनानै जोंहा आपल'ड फट' पासपर्ट फट' आपल'ड खालामबाय बिनि उनावहाय सिगनेचारखौ आपल'ड नोंथांमोना साइडआव नायबानो जाबाय आरोखि फट' आरो सिगनेचारनि थाखाय मा साइज नांगौ बेखौ लिरनानै दंखायो बिनि उनाव नोंथाङा पासवर्ड जेनेरेट एबा पासवर्ड बानायनानै लानांगोन बेखौ आं बानायनानै लाबाय बेयाव पासवर्ड बानायनायनि उनाव बेखौ कनफार्म होबाय बे उनावहाय खामानि होगोन दा खनसे नोंथांनि फिलआप खालामनायखौ मोजाङै नायफिनदो बबेयावबाफोर मिस्टेक जाबाय बायदों नामा दा बेखौ फारि फारि नायफिननाय जाबाय नायफिननायनि उनावहाय मोनसे कनफार्मेसन डिक्लारेसननि बेयाव टिक मार्क नांगौ बिनि उनावहाय साबमिट होदो अके होबानो नोंना फर्मा साक्सेसफुल साबमिट जाबाय नै साबमिट जानायनि उनाव बेबायदि फैबाय नोंना एप्लिकेसन नाम्बार फैबाय ओमफ्राय दा पेमेन्ट गेटवेआव होबाय आं पेमेन्ट खालामसै पेमेन्ट आंना मोननैनिबो एप्लाइ खालामदों नालाय आंना 600 होनांगोन एलपिआव 300 आरो एमएनि थाखाय 300 गासै 600 आं इउपिआइ जों पेमेन्ट खालामगोन होमबा इउपिआइ आव सेलेक्ट खालामनानै आं प्रसेस खालामबाय उनावहाय आं पेमेन्टखौ साक्सेस खालामसिगोन आरोखि आं बेयाव नोंनि इउपिआइ आइडिखौ बुनो हायो नङाबा नैबेयाव बारक'डखौ स्केन खालामनांगौ डाइरेक्ट आं गुगोल पेजों स्केन खालामनानै पेमेन्ट खालामबाय होमबा आंना पेमेन्टआ साक्सेस जाखांनायनि उनावहाय बेबायदि फैबाय एसएमएस आं बेखौ स्क्रिनशट खालामनानै दोनबाय बिनि उनाव खनसे लगइन खालामनानै आंनि प्रफाइलखौ नायनोसै साइडआव फैफिनबाय आं आंनि एप्लिकेसन नाम्बार आरो पासवार्डखौ बुनानै लगइन खालामनाय जासिगोन खनसे आरो आंनि प्रफाइलखौ खनसे नायनाय जासिगोन एप्लिकेसन नाम्बारखौ बुबाय बेयाव आंनि पासवार्ड लगइन आंना साक्सेस जाबाय पेमेन्ट स्टेटास साक्सेसफुल अब्ला आं कमप्लिटलि टेटनि थाखाय एप्लाइ खालामनाय जाबाय दा आं नै प्रफाइलखौ खनसे खेवनानै नायबाय स' नोंथांमोनाबो बेबायदिनो गाव गावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन गोजोन्थों